खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 22 आगस्ट 2026 मायथाइ एबा 4 भाद्र दान 1433 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोहो आरो फोथायथिया नोंथांखौ गोनांथार हाबाफोरखौ मावफुंनायाव मदद खालामगोन। खामानि थिलियाव मोनसे गोदान बिबान लायोब्ला गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। नोंथाङा फालांगियाव मोनसे गोदान थांखि लानायनि सायाव साननो हायो। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा जागोन, नाथाय गिदिर खर्सा खालामनायनि सिगां सानथांखि लानाया मोजां जागोन। नखरनि सासे सोद्रोमाजों मोजां सावरायनाय जागोन। साननि जोबनायाव नोंथांनो मोजां मोननाय खामानिनि थाखाय सम दिहुन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिन्दुर गाब। वृषभ राशि। गोजोन आखुआ दिनै नोंथांनि थाखाय जाफुंसारनायनि लामाखौ बेखेवगोन। खामानियाव मोनसे गोनां खामानिखौ समनि सिगां फोजोबनायनि खाबु मोननो हागौ। गोजाम बायग्राजों फिन सोमोन्दो लाखिनाया फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। रांनि बेलायाव थासारिया गोख्रों जागोन आरो दोनथुमनायनि सायाव गोसो होयोब्ला मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन आबहावा थागोन। नोंथांनि इयुननि सानथांखियाव सासे खाथि सुबुंनि बोसोनआ बाहायजाथाव जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गोख्रों बुजिनाय आरो गोदान सानस्रिफोरा नोंथांखौ गुबुननिफ्राय सिगांसिन खालामगोन। खामानि थिलियाव जायखिजाया मेल एबा सावरायनायाव नोंथांनि बिफावआ गोनांथार जागोन। फालांगियाव डिजिटेल बिजोंजों सोमोन्दो गोनां मोनसे खाबु थानो हागौ। रांखान्थियारि हालोदआ मोजां जानायनि नेरसोन दंब्लाबो जेबो राङारि थिरांथा लानाङा। फरायसाफोरा गोब्राब आयदाफोराव दावगानो हागोन। नखराव थानाय जायखिजाया गोजाम दावराव-दावसिखौ सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांनायनि बेयो मोनसे मोजां सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों पिस्ता गोथां गाब। कर्कट राशि। गोसोआरि गोहो आरो गियान गोनां थिरांथाफोरा दिनै नोंथांखौ मुलाम्फा होगोन। जायखिजाया जेंना गोनां हाबाखौ साख्रियाव थानाय लोगोफोरनि हेफाजाबजों फोजोबनो हायो। फालांगियाव बायगिरिनि गोनांथिखौ बुजिनाया मोजां फिथाय होगोन। थाबथानाय रां मोन्नायनि जाथावना दं। माबा मोनसे मोजां खौरां मोन्नानै नखराव गोजोन थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरि एबा नोंथांनि खाथिनि सोरबा सुबुंजों इयुननि सानथांखिफोरनि सायाव सावरायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्ता गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ मोनसे गोदान दिथा मोनगोन। नोंथाङा खामानि थिलियाव सासे गागि सुबुंनिफ्राय गोनां सुबुरुन मोननो हागौ। फालांगियाव गोदान गोरोबथा खालामनायनि सिगां गासैबो सोदोबफोरखौ मोजाङै बुजिना ला। माखासे उफ्रा खर्साबो आयजों लोगोसे फैफानो हागौ। नखराव नोंथांनि बिबानफोरा बांगोन, नाथाय मददनि आंखाल जानाय नङा। समाजारि थाखोआव नोंथांनि मान-सन्मानआ बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनै फिसा-फिसौ बाथ्राफोरनि सायाव गोसो होयोब्ला गोबां मुलाम्फा जानो हागौ। मावख'आव नोंथांनि आखा-फाखाया मोनसे गोनांथार बिबानाव खामानियाव फैगोन। फालांगियाव लेन-देन खालामनाय समाव रेकर्डफोरखौ साजायनानै दोन। रांखान्थियारि थासारिया समानथि जागोन आरो नोंथाङा इयुननि थाखाय रां दोनथुमनायनि सानथांखि लानो हागोन। नखराव जायखिजाया गोनां खामानिखौ मावफुंनो खाबु मोनगोन। सरासनस्रा फरायनायनिफ्राय फरायसाफोरा मोजां फिथाय मोनगोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। तुला राशि, दिनै नोंथांनि गुरै आखु आरो समानथि आखुजों गोबां खामानिफोरा गोरलैयैनो मावफुंजागोन। खामानि थिलियाव हानजायारि हाबा मावनायनि जाहोनाव मोनसे गोनां थांखिखौ जाफुंहोनो हायो। फालांगियाव गोदान सोमोन्दो लाखिनाया इयुनाव मुलाम्फा होगोन। रांखान्थियारि महरै साना मोजां जागोन आरो जायखिजाया गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना थागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव रायज्लायनाया साबसिन जागोन। नखराव मोनसे फिसा जाथाय एबा लोगो जाफिननाया मोनसे गोजोननि आबहावा सोमजिहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि मावखान्थियारि सानस्रिया गोब्राब थासारिफोराव थार लामा दिन्थिगोन। खामानि थिलियाव गोब्राब खामानिखौ फोजोबनो थाखाय उफ्रा नाजानायनि गोनांथि जानो हागौ। फालांगियाव बादायलायनायनि गेजेराव गावनि मावथांखिफोरखौ आन्दोआव लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव हरखाब मोनसे खाबु सोमजिनो हागौ। नखरनि सोद्रोमानि जिंगाखौ बोखारनायाव नोंथांनि बिफावआ गोनांथार जागोन। एसे सम हारसिं थायोब्ला गोसोआरि रोखाथिया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि थुलुंगाखांनाया नोंथांखौ मोनसे गोदान लामायाव दावगालांनो थुलुंगा होगोन। साख्रियाव मोनसे गोदान प्रजेक्टआव खामानि मावनो खाबु मोननो हागौ। फालांगियाव दावबायनाय एबा बायजोनि सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा मोननायनि जाथावना दं। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन आरो नोंथाङा आयखौ मोजां लामायाव दोननो बिथांखि लानो हागोन। नखराव गथ' गथायजों सोमोन्दो थानाय माखासे सुखु खुसि थानो हागौ। धोरोमारि एबा समाजारि खामानिफोराव बाहागो लायोब्ला गोसोआ गोजोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि खस्थ' आरो आब्रुथिया मोनसे गोजाम थांखिखौ जाफुंहोनायाव मदद होगोन। साख्रियाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि मदद मोनगोन आरो नोंथांनि बिबाना बांनो हागौ। फालांगियाव रोंग'थि गोनां सुबुंजों सावरायनाया मोनसे गोदान लामा होगोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि थागोन। नोंथाङा नखरनि सासे देरसिन सोद्रोमानिफ्राय गोनां बोसोन मोनगोन। गावनि समखौ मोजाङै सामलायनाया सानखौ बांसिन जाफुंसार खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि गुबै सानस्रि आरो गोदान बिरोंदामिनखौ नाजावनो हानाय गोहोआ नोंथांखौ मुलाम्फा होनो हागौ। खामानि थिलियाव जायखिजाया गोदान सानस्रिया बैसोगोराफोरनि गोसोखौ बोनो हागोन। अनलाइन हाबाफारिफोर आरो गोदान नेटवर्कफोरनिफ्राय फालांगिफोरा मुलाम्फा जानो हागौ। रांखान्थियारि थासारियाव जौगानायजों लोगोसे नोंथाङा उन समनि थाखाय रां थिसननाय एबा दोनथुमनायनि बाथ्रा सानगोन। लोगोफोरजों सावरायनाया मोनसे गोनांथार मावथांखिखौ आवगायलांनायाव हेफाजाब होगोन। नखराव अननाय आरो हेफाजाब थाबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि, नोंथांनि जोनोमारि मेलेम आरो मोजां नोजोरआ नोंथांखौ दिनै थार थिरांथा लानायाव मदद होगोन। खामानि थिलियाव गोजाम नाजानाया मोजां फिथाय होनो हायो। फालांगियाव गोदान बायग्राजों सोमोन्दो लाखिनो खाबु मोनगोन आरो फालांगिखौ बांहोनो बिथांखि लानो हागौ। रांखान्थियारि थासारिया मोजांसिन जागोन, नाथाय गोसो मोन्दांथिफोराव खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था। नखराव माबा मोनसे मोजां फालिथायनि थाखाय लाहार-फाहार जानो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव फोथायनाय बांगोन आरो गोसोनि बाथ्राखौ शेयार खालामनायनि खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै।
नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेयारि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।